बाक्सा जिल्ला रुप'य हालामनि सासे मैखोम आबादारियानो जादों दारेन बर'। दैज्लां बोथोर मोनफैस्लाबियावनो गायनाय फुनाय माइ आबादाव मुखुब। खम हायावनो बोसोराव मोनथाम मोनब्रै आबाद मावनानै आबाद बिथिङाव जाफुंसार जानो हादों बिथां बर'आ। बाक्सा जिल्ला रुप'य हालामनि सिङाव थानाय राजबिल गामिनि थागिबि दारेन बर'आ खम हायावनो मोनथाम मोनब्रै आबाद मावनानै आबाद बिथिङाव जाफुंसार जानो हादों। बिथां दारेन बर'जों बर' खौरांनि गाहाय सामलायगिरि बिमिन्थाय दैमारिजों मोगा-मोगियाव मा फोरमायदों फै जों मिथिना लादिनि। दैज्लां बोथोर सफैस्लाबियावनो गायनाय फुनायाव मुखुब। बे जाहैबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुप'य हालामनि राजाबिल गामिनि गंसे माइ दुब्लियाव बिथां दारेन बर'आ गायनाय फुनायाव जोबोद मुखुब। बिथाङा माइ आबादखौ बैगानिक आदबजों मावदों। बिथाङा बे रुप'य ओनसोलनि दावगाफुनाय सासे आबादारि दारेन बर' बिथांनाव जोङो माइ आबादखौ माबायदि टेकनिकै बिथाङा माबायदि आदबजों मावदों बेखौ जोङो बर' खौरांनि गेजेरजों नोंथांमोननो जोङो दिन्थिनो नागिरदों। आङो बैगानिक पद्धति हिसाबै मावबाय थायोमोन। आजि मथा मथि 17 बोसोरसोआनो जाबाय आं पद्धतिखौ मावनाया। दा आङो लाल गंगा गायदोंमोन। लाल गंगाखौ आङो मथा मथि गायै गायै एबार आङो जोंनि हारिनि मानसिफोरा बे माइखौ गारदोंमोन। दा आङो ओइ गहपुरनिफ्राय सासे बिस भान्डारनिफ्राय लाबोनो होनानै खान्थाल गुटिखौ आङो गायनो लाहार फाहार खालामदों आरो। बिथाङा बैगानिक आदबजों आबाद मावनानै बिगासेयाव बेसेबांसो मन खरै बोखांनो हायो दारेन बर' बिथांनिफ्राय जोङो मिथिनानै लागोन। आङोथ' बिखौ गोदोनिफ्रायनो मावनाय नालाय दा एसे पद्धति हिसाबै आङो गोबां मोनगोन आङो सानो आरो। आं पद्धति हिसाबै मावगोन नालाय बे थारमाने दा बियो ओरैनो 19-20 मन ओरै जागोन आरो आं पद्धति हिसाबै मावनानै फंबाय। थारमाने बेयाव जोंहा बर' माहारिनि गेजेराव मावनाय दांनायफोरा गासैबो माने बानाय रखम जादों। दा आं बेबायदि पद्धतियै जुदि मावोब्ला रायजो राजाफोरा दिल्ली केलकाता थांलायनो नाङा। माने गोबां जोंनि बर' मानसिफोरा दुब्लियाव माने ओरैनो मोसौ नागारो ओरैनो सोन दोनो आङो बेखौ तान मोनो आरो। दा बायदि बायदि रोखोमनि आं बहुद आबाद मावो आरो। दा बेबायदि मावजानो लुगैदों आरो सोन दोनालासिनो रायजोफोरखौ। बिनो आरो मानसिया बारायदोंब्लाबो हाया बारायाखै। माने खम हायावनो आङो माने फसल मोनब्रै मावो। दा आङो बे 12 मासनि गेजेरावनो बबे माइया मा फसल माने खै माजों जायो बेखौ हिसाब खालामनानै आङो फसल मोनब्रैखौ बानाय जायो। दा इयो 4.5 मास जागोन। बेनिफ्राय आरो फिथाइफोराबो उन्नत जाबोगोन এই पद्धतियै। दा आङो गोबां बुस्थुआनो इयाव गायजादों। आङो दुब्लियाव माने बोरमा अमा नागारनो हाया, मोसौ नागारनो हाया। आङो न'खराव बारायदों आरो बारायदों। रायजो राजाफ्राबो बारायबाय दं। मावनायखौ बारायजानो लुगैबाय नाथाय रायजो राजाफ्रा मावाखै। आं मावनानै दिन्थिबाय दं बेखायनो बेबायदि मावगोन होननानै। आङोथ' फरायसाफोराबो ओरैनो जुदि थायालासिनो परिखाफोर जोबोब्ला बेबायदि माइ गायोब्ला आंनाव जेरै गायफैदो बेबायदि रायजोफोरा जुदि बेबायदि मावोब्ला बिसोरो गोबां फैसाखौनो मोनखायो। दाबो आङो हाजिरा लादों। बिसोरबो फैसा मोनगोन, बिस भान्डारा मोनगोन, ट्रेक्टर आलदा मोनगोन, हाग्राया मोनगोन, खोथिया फुग्रा मोनगोन, गायग्राया मोननोसै आरो मारा नानायावबो मोननोसै। दा इदि बयबो मोनो आरो बिस भान्डारफोरा मोनो आरो गासिबो सोलिलायनो हायो फंबाय। मथा मथि 16-17 बोसोरसो जाबाय आङो। दा रायजोफोरा नुबाय थायो आंखौ। आं पद्धति हिसाबै मावबाय दं आरो दा बेबायदि आरो फंबाय। दारेन बर' बिथाङा माखासे आबाद मावनायनि आदबफोरखौ आथिखालनि लाइमोनफोरनो बिथाङा मोजाङैनो बिथाङा थुलुंगा होदों। थारैनो नोंगौ आबादानो थांना थानायनि जिउनि जोंनि राहा लामा। आबाद बिथिंखौ बोरै मावो माखासे आदबखौ बिथाङा जोंनि बर' खौरांनि गेजेरजों
गासै बर' खौरां नायगिरि नोंथांमोननो माखासे आदबफोरखौ फोरमायलांबाय।